गोहवफिननो नागिरबाय आङो नै बिमा मासे गन नागिरग्रोबाय ओंखायनो गहोगोरनो नागिरबाय आङो माखासे सिगां गहोनाया थैजोब्बाय एबार गहोफिनबाय आं दावदै जमा खालामबाय बिमा मासे गन नागिरबायमोन नालाय बेखौ बानायनानै होगोरसां 10टा ओमफ्राय माखासेखौ मेचिनाव गहोगोन आं 40टासो मेचिनाव गहोनानै बेजों होखानोसै बांग्रि मावदों होनदों दाख्लै गलासो जागोन नामाथाय बे माखासे दंबावो 15टा दंबावो 15 आलथा फुननोसै एबार आलथा फुनबा गाबोन दैबावगोन नालाय बिदैया सिनायनाय नङा आलथा फुनाबा गाबोन सिनायनानै बोखानानै बेयाव जमा खालामनानै दोनसै ओंखायनो आलथा फुनबाय आङो दैगासिनो दं नालाय गोदान दैबा सिनाया गोदान दैनायखौ आलदा दोननांगौ ini gila na